नोंथांमोनखौ आंनि बड' फेडारेसनाव गासैखौबो बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन होननानै। जोंहा माखासे फेक्टफोरनि सायाव दिनै सावरायगोन, नोंथांमोना गोसोआव लाखि आरो जाय बिथांमोना उनाव मोनसे मोजां टपिक लानानै आंखौ भिडिअ खोन्थागोन आरो बिथांमोननि सायाव आं भिडिअ बानायगोन। मैया सिगांबो बानायफेरदोंमोन। सिगां बानायनाय जाहैबाय टप 10 भिडिअफोर, टप 10फोरनि सायाव टप 10 पपुलेसन एबा टप 10 रेसफोरनि सायाव बानायदोंमोन। आं उनाव बानायबावगोन। दिनै जोंहा दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1 फेकआव दं नोंथाङा गासिबो जों आंबो दं। ओमफ्राय सोर मा ब्रेन्डनि लोङो प्लिज आंनो अननानै कमेन्टआव बुंहरलाय। आदसा, जोंहा मेन टपिकआ जाहैबाय नोंथाङा जौ लोंब्ला खै मिनिटनि उनाव निसा मोनो, खर' नाङो। आंनो कमेन्ट खालामनांगौ। नोंथांमोना एसेब्लाबो मिथिदों जानांगौ मालाबा लोंफ्लायबायब्ला सिगांनो बुङो आरोना, दायोबो बुङो। नोंथाङा आंनो आन्दाज मथे बेसे खै मिनिटनि उनाव फेयो एबा निसा नाङो नोंथांनि खर'आव, नोंथाङा कमेन्ट खालामनांगौ। साइन्सनि मथेब्ला जौ लोंब्लाथाय मानसिया निसा जानायनि समा जाहैबाय 7 to 8 मिनिट, 7 निफ्राय 8 मिनिटनि गेजेराव मानसिया फेयो, मिथिबाय। बे जाबाय 1 नाम्बार फेक्ट। ओमफ्राय नैथि नाम्बार फेक्टआव दं जाहैबाय गासिबो प्राइभेट स्कुलनि मानसिफ्रा टाइ गानो। प्राइभेट स्कुलनि लोगोफोर एबा फंबायमोन एबा आदामोन गासिबो नोंथांमोना टाइखौ बेसेबां रोखोमनि टाइ प्लिज कमेन्ट खालामना बुंहर। आं खिन्थु प्राइभेट स्कुलाव फरायोमोन, नाथाय आं मोनथाम फर्मुला टाइखौ खायो। मेथामेटिक्सनि बायदि माने नुनाय बायदि मेथामेटिक्सनि बायदियै ना फर्मुला बादियै टाइखौ 1,77,147 जोंनि आदाबो नङा माने 1% नङा होनबा जोंनि बेखिनि बारखायनो। नोंहा प्लिज आंबो मिथिया, आंबो नुदोंसो माखासे फेक्ट भिडिअफ्राव बेफोराव नुदों। माखासे फेक्ट आरो माखासे एमेजिं फेक्ट बेफोराव आं नुदों। आं ओंखायनो नोंथांमोननो खोन्थानो नाजादों। दायो नाम्बार 3आव थांनायनि सिगां नोंथांमोना खेबबेसे दै लोङो? आंथ' दिनाव 3 लिटारसो दै लोङो खोमा। दिनाव माथो 1 डेयाव 3 लिटारसो लोंनो हागौ आं। 3 लिटार लोङा। नोंथांमोना खै लिटार लोङा आं खोमायाव बुङो। नोंथांमोना बेसे लोङो खोमायाव बुङो। ओमफ्राय मा होनोमोन, जिउआव मानसिया जोनोमनिफ्राय थैजासिम 60,566 लिटार मानसिया दै लोङो, मिथिबायना? 60,566 लिटार मानेखे 60,566 लिटार मानसिया जोनोमनिफ्राय थैजासिम दै लोङो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदों जानो हागौ। लाइक खालाम भिडिअखौ आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आं बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन। दानिया नाम्बार 4आव दं गासिबो बिखाया मावो। ओमफ्राय बे मावनाया नोंथांमोना मोनदाङो जानांगौ। बे मावनायखौ खिन्थु मावबाय थानांगौ, मानसिया थैयो। बेखौ मा होनोमोन? स्टेटिस्क'प साइन्सआव हायो। स्टेटिस्क'प होननानैसो बेखौ नायो, नंगौ। ओमफ्राय नोंनि बिखायाव सानसेयाव बेसेबार मावो नोंथाङा खेबसे सानफेरबाय नामा? नोंनि बिखाया सानसेयाव 1 लाख माने 1 लाख बार मावोनो नोंनि बिखाया सानसेयाव, एबा आंनि बिखा गासिनि बिखाया सानसेयाव 1 लाख बार मावोनो। ओमफ्राय नाम्बार 5आव दं नोंथांमोना गासिबो मोख्रा नुबाय जानांगौ। मोख्रा नुबाय जानो हागौ। जोंनि भारत हादराव मोख्रानि बिबाङा 5 crore दंनो, मिथिबायना? 5 crore दंनो। नोंथांमोना गोसोआव लाखि माने 5 crore होननाय जादों। नोंथांमोना गोसोआव लाखि।
स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेफोरबायदि भिडिअखौ मोनबाय थानो थाखाय आंनो कमेन्टआव बुंहर आरो मा भिडिअनि टपिक्स लाबोनांगौ दा मा भिडिअ जों लाबोनांगौ आं मा टपिक्स लाबोनांगौ भिडिअखौ नोंथांमोना कमेन्टआव बुंहर आरोना आं जेरै माने एनिथिं भिडिअ बानायगोन स' नोंथांमोना निश्चय मोजां मोनो जानो हागौ भिडिअखौ आं बेबायदिनो दैलि भिडिअ हगारबाय थासै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामला आरो खाथियाव थानाय नटिफिकेसन बेल आइकनखौ थुनानै ला स' थेंक इउ